বিটিআৰত আদানী মাটি দিয়া নিদিয়া 5 লাখ টকা ইনভেষ্টমেন্ট আহিব বিটিএ দিয়ে মনত ভাবিব যে গোটেইখিনি অসমে লৈ ললে আমাক একোৱে নিদিলে তো দাथ' आङो गासिबो आंनि खामानिखौ फोजोबनानै रेस्ट लानानै दङ दा 2 बाजि जाबा इनिफ्राय थांनोसै ओमफ्राय गारि सुनांगौ गारि सुखांनानै चार्ज होनानै बास रुमाव थांनानै दुगैस्रां लोबस्रां जानाय लोंनायसै आरो दा नोंथांमोना नैबे सिगांनि भिडिअ एन्ट्रिखौ निश्चय नुखादों नुनायनि गेजेरजों नोंथांमोना बुजिनानै मोनदों ना मोनाखै बेखौ आं जेबो मिथिया नाथाय दिनै जितुनाखि क'क्राझार जितुनाखि पटबजरा ओनसोलथिं जितुनाखि जाबाय थानाय जोंनि बर'फोरनि हाखौ सेनानै लानो नागिरदों होननानै गोबांथार दावराव दावसि जानायखौ जों नुबाय थानो मोनदों बा खोनानो मोनगासिनो दङ आरो गोबां ससियेल मिडियानि गेजेरावनो दिनै एसामिस बर' पर्टेल जेरावबो बे निउसआ गोमसारगासिनो दङ आरोखि थारमाने पाब्लिकआ हगारा आरो सरकारा जर जबस्ति जर जुलुम खालामबाय थानाय आरो बेवहाय पुलिस प्रशासननिफ्राय थांनानै माने पाब्लिकफोरजों नारा नाथा जालायलायनायखौ जों गोबांथार नुनो मोनगासिनो दङ दा नैबे हानि सोमोन्दैयैनो जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया माखासे खोथा बेखेवनानै होदों दा मोजांबो होनजायो आरो गाज्रिबो होनजायो मानो होनना बुङोब्ला कम्पानिया बहाय मारोब्ला जुदि पाब्लिकनि थाखाय बेनिफिट दंमारोमोनब्ला बेवहाय पाब्लिकआ उनाव फस्थायनो गोनां जागोन आरो लस जागोन होननानै आं सानो आरोखि आरो बेजों लोगोसे जितुनाखि बे खामानिखौ पाब्लिकआ होयैया सरकारा जुदि जुल जुरुम खालामबाय थानानै नैबे खामानिखौ सेसोमबायनानै नागिरनायनि सायाव जितुनाखि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्माया बुंदों जे जोंहा क'क्राझारनिफ्राय गुबुन जायगायावबो लांनो हानाय खेमथा दङ स' बेनो आंबो बेखौसो लुबैदों जे जितुनाखि पाब्लिकआ जि जायगाखौ हगारा जेब्ला पाब्लिकआ जि जायगायाव बे इन्डास्ट्रिखौ बा बे पावार प्लेन्टखौ बहायनो होआ जेब्ला जोंनि आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा बे इन्डास्ट्रिखौ बा बे पावार प्लेन्टखौ गुबुन जायगायाव लानानै थांनायानो मोजांसिन होननानैसो आं सानो मानो होनना बुङोब्ला गोबाव बोसोरनिफ्रायनो 100 बोसोर समनिफ्रायनो जोंनि पाब्लिक गोरिब गुन्द्राफ्रा बे जायगाखौ बेंनानै दङ आरो प्रटेक्सन होगासिनो दङ आरो बेवहायनो एफा एनै सोरबाफोर खेथि मावनानै जागासिनो दङ बा जिउ रैखाथिखौ खुंनानै दंगासिनो दङ दा बेखौ जुदि हथात करे सिख'नानै होयोब्ला जोंनि पाब्लिकफ्रा गोदाव सोराव बबेयाव थागोन बबेयाव जागोन नङा होमबा नैफोरबायदि माखासे गोबां खोथा जायो दा बेखायनो आं बारा गोलाव बाथ्राखौ बुंनो साना दा आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया जुदि बुजिनानै बे पावार प्लेन्टखौ गुबुन जायगायाव लांनो नागिरदोंबा बे जोबोर मोजांनि बाथ्रा बेजों लोगोसे जोंहा बिटिआरनि सिएम प्रमद बर' साराबो माखासे खोथा बुंनानै होदो जे बे पावार प्लेन्टखौ बे जायगायाव बहायला आरो जों गुबुनाव लांसिगोन अब्लानो खोथा बाथ्राया क्लियार जासिगोन नङाब्ला जोंनि बर' फिसाफ्रा जानाय लोंनाय सुख गैया उन्दुनाय सुख गैया खिनाय हासुनाय सुख गैया बेफोरबायदि गोदाव सोराव जानांगासिनो दङ सोरांब्लानो पुलिसफोरजों माने नारा नाथा जानांगासिनो दङ सोरांब्लानो सरकारजों दावराव दावसि जागासिनो दङ नैखौ नोंथांमोनाबो नोजोर बोनानै जेन पाब्लिकनि दुखु सुखुखौ बुजिनानै पाब्लिकखौ अरायसम गोजोन खुसियाव लाखिनो हायो बेखौसो आङो मिजिंथिबाय आरो नोंथांमोना फुल भिडिअखौ जोबजासिम नायना लादो लोगोसे आङो NGO जब मावनायनिफ्राय मा मा खामानि मावबोगासिनो दङ नोंथांमोना आरो लोगोसे बे बेटारि गारि सालायनाय जितुनाखि काचरा बेफोरबायदि दाखोर दाला बुथुमना लायनायनि थाखायबो जोंहा मानसि नांगौ जानानै दंमोन दा बेवहाय नोंथांमोना सोरबाफोर मावनो गोसो दंब्ला मावफैनो हागोन खिन्थु गिबियाव कन्टेक्ट खालामग्रो आंनि नयन ब्रह्म फेसबुक पेजाव थांनानै नोंथांमोना कन्टेक्ट नाम्बारखौ लानानै आंजों जगाजग खालामबानो नोंथांमोना बे स्पिड NGO नोंथांमोना खामानिखौ मोननो हागोन स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायफिनसिगोन मैखुनाव जोंनि NGO ग्रुपनि मैखुनाव माने दै सारदों आरोना नै मैखुन खेथिया ओइथिंजाय दङ नोंथांमोना नायनो हागोन ओइथिंजाय दै सारगासिनो दङ सासेया हारसा लोगोआ आं दिनैनिफ्रायसो जयनिं जादों बे NGOआव नुदोंना मैखुना नै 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 माबा ओ दादा কেনে লাগে এইবিলাক কৰি ভাল লাগে না বঢ়িয়া না মজা একদিনত কেই কেজিমান ওলায় 30-35 না বঢ়িয়া আমাৰ NGO টিম সদায় খাব পাৰিব ইচ্ছা গেলে না नायदो नै ओरैजाय दंजोबो आरोना आरो बैयावनो मोनसे दंबावो नै इथिंनिखौ बोख्लायजोब्बाय माने जोब्बाय इथिंना स' आं जोबोर इन्टारेस्टिं मोनदों बे NGOआव जब मोननानै दा खिन्थु बेफोरावबो एफा एनै जोङो टाइम थाबा मावलाबायो ओमफ्राय जोंनि दायथ'आ जाहैबाय बा जोंनि बिबाना जाहैबाय गारि सालायनाय बेटारि गारि दाखोर बुथुमना लायनाय न'खर न'खर थांनानै आरोना स' जाय हक जिखुनु माने NGOनि जब मावबाय आङो नोंथांमोना माबायदि मोनो निश्चय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय आरो सोरबाफोर नोंथांमोना मावनो गोसो दंब्ला 2-3सोनि भेकेन्सि दङ नोंथांमोना सोरबाफोर मावनो गोसोबा थाबैनो आंजों जगाजग खालामनो हागोन बा कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन आरोना बिथाङा ओरैनो सारगासिनो दं आरोना बे NGOखौ खुलिजेननायनिफ्राय दङ आरो बियो दादा আমাৰ NGO গ্ৰুপত মানুহ লাগা আছে নেকি আছে ভেকেন্সি আছে
এতিয়াতো কথা পাতলাই হয় না কথা পাতিছে হয় হ'ব তাৰপিছত আৰু ছাৰো কৈছে হয় না 2-3জন মান আৰু ভেকেঞ্চি আছে বেছি লাগব বেছি লাগব কিন্তু এতিয়া 2-3জন হ'লে হৈ যাব কাৰণ পিছত যেতিয়া প্ৰডাকশ্যন বেছি হ'ব তেতিয়া আৰু বেছিকৈ লাগব আৰু বনাব নহয় আধা বছৰ বহুত মানুহ লাগব दा नोंथांमोना खोनाखाबाय नङा होमबा दायो 3-4 मानसि नांगौ आरो मास मोननैसोनि उनाव गोबांथार मानसि नांगोन मानो होनबा बैयाव मोनसे जायगायाव गारि दोनग्रा माग्रा आरो प्रडाक्सन बानायग्रा जायगाफोर बानायनाया कमप्लिट जायाखै बे जायोबानो लांजोबसिगोन आरोना माने जायगायाथ' फ्रायानो जाबाय नाथाय सिसि केमेरा लागायनाय जाथ'वाखै बे केमेरा लागायनाय जाबानो जासिगोन आरोखि दा नोंथांमोना जुगाजुग लानो हागोन आंजों बे खामानिखौ मावनो गोसो दंब्ला नोंथांमोना मावफैनो हागोन आरोना सोरबाफोर नै बोख्लायनायखिनिखौ इथिं बाहेरायाव गारना दोनजोब्बाय आरोना बेफोरनिफ्राय जाखांजोब्बाय थारमाने फानखांजोब्बाय थ' साननो हागौ मानसिफ्रा बेयाव मैखुनाव माने दै सारबाय थानायखौ बा मेसिनजों सारबाय थानायखौ मुलि होदों बा मेडिसिन सारदों साननो हागौ खिन्थु मेडिसिन नङा बेयाव मात्र दैल'सो सारबाय थादों आरोना सासे फैगासिनो दङ दादा মানুহবিলাক ভিউৱাৰ্ছবিলাক ভাবিব পাৰে যে লাপুত যে আমি পানী মাৰাটো কিছুমান ভাবিব পাৰে যে মেডিচিন মাৰি আছে মেডিচিন পানী এইটো হা दैखरनिफ्राय डाइरेक्ट थिखोनानै सोना लाबोदों आरो मानो होनबा मैखुनाव दै सारनांगौ नङा होमबा नोंथांमोना बयबो मिथिखागौ मेडिसिना माने बानायनाय समावसो आरोखि बे बेगराव जिथुनाखि गुटि आने সেই গুটিতে সব মেডিচিন তাতে কিহৰ পৰা বনালে লাপু ওলাব मैखुन হ'ব मैखुन बर' ভাষাত मैखुन কয় মাশৰুম হিন্দীত কয় হয় না बिदिनो आरोना কি আগত এইটো नैबेयाव बानायनानै थफ्ला खालामनानै दोनजोबबाय आरोना जाथ'वाखै जाबा नुगोन नोंथांमोना उनाव बेखौबो बारा गोबाव सम गैला मोनजाथारसिगोन बेफोरखौ लाइन जाजोब्बायानो नै गुफुर जाखाबाय बिदि जाबाय माथो जाबाय आरो थुफ्लांजोबखाबाय नै थुफ्लांजोबखाबाय स' बेफोरो ट्रेनिं लाफैनो हागोन आरो नोंथांमोना बेयाव मावफैयोब्ला माने सोलोंनानै थांनो हागोन नोंथांमोना न'फ्राव माबोरै बानायनानै मावनानै जानो हायो बेफोरखौ निस्सय मिथिनानै लानो हागोन आरो दै सारगासिनो दं प्लास्टिक सायाव सारना होयो आरोना दैखौ नै गारि माखाया इथिंजाय दंजोबो जोंना बेटारि गारिया दाखोर लाबोग्राया आरोना साफा गोदान गोजासो नै आंनिया बे आंनि बे दा दै सारबाय थाग्रानि आरो दा नैखौ सालायग्रा मानसि नांगौ आरोना बेखौ सालायग्रा मानसि नांगौ जानानै सोरबाफोर होयोबा कन्टेक्ट खालामनो हागोन বিটিআৰত আদানী মাটি দিয়া নিদিয়া তাৰ লগত বিশেষ এটা প্ৰক্ৰিয়া লুকাই আছে অসমত আমি 3000 মেগাৱাট থাৰ্মেল পাৱাৰ উৎপাদনৰ বাবে আমি এটা উদ্যোগ স্থাপন কৰিম আৰু এই উদ্যোগটোৰ বাবে নিবিদা হ'ব নিবিদাত আৰু কেইবাটাও গ্ৰুপে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিব আৰু ইয়াত ব্যয় হ'ব 40,000 কোটি টকা 40,000 crores আমি ভাবিছিলো যে জাগিৰোডৰ দৰে সমান ইনভেষ্টমেন্ট এটা যদি কোকৰাঝাৰত হয় তাৰ ৰাইজে আমাক আদৰণি জনাব আৰু বিটিএডিৰ উন্নয়নৰ প্ৰক্ৰিয়া ত্বৰান্বিত হ'ব কাৰণ 40,000 crores ইনভেষ্টমেন্ট মানে মিনিমাম 1 লাখ মানুহে ডাইৰেক্টলি ইনডাইৰেক্টলি তাত এমপ্লয়মেন্ট পাব কিন্তু আমি এনেকুৱা বদনাম ল'ব খোজা নাই যে আমি কোনোবা ট্ৰাইবেলৰ মাটি আমি দখল কৰিব খুজিছো এই 3000 মেগাৱাট শক্তি উৎপাদনৰ বাবে আন স্থানত আমাৰ মাটি ইতিমধ্যে নিৰ্ধাৰণ কৰা আছে আমি মাত্ৰ বিটিএডিত ইণ্ডাষ্ট্ৰি যেটাকে এডভান্টেজ অসম হল 5 লাখ টকা ইনভেষ্টমেন্ট আহিব বিটিএডিয়ে মনত ভাবিব যে গোটেইখিনি অসমে লৈ ললে আমাক একোৱে নিদিলে সেই কাৰণেহে আমি তেওঁলোকক দিয়াৰ এটা প্ৰস্তাৱ দিছিলো কিন্তু তেওঁলোকে যেহেতু নিজে নালাগে বুলি কৈছে আমাৰ অতিৰিক্ত মাটি মজুত আছে আৰু নৱেম্বৰত তাৰ আধাৰশিলাও হ'ব আৰু উদ্যোগটো আগবাঢ়িও যাব গতিকে তাৰ কাৰণে আমাৰ জোৰ জবস্তি কৰা কথা নাই কিন্তু ৰাইজে এটা কথাও জানিব লাগে সেই 4000 বা 3000 বিঘা মাটি মাত্ৰ 80টা পৰিয়ালে ৰাখি থৈ দিছে গতিকে 80টা পৰিয়ালে 4000 বিঘা মাটি ভোগ দখলত থাকিব লাগে নেকি গতিকে মই
আহ্বান জনাম যে তাত আদানী নহয় অন্ততঃ মেডিকেল কলেজ হওক ইঞ্জিনিয়াৰিং কলেজ হওক কিবা ভাল কামত সেই মাটিখিনি ব্যৱহাৰ হওক কিন্তু আমাৰ পাৱাৰ প্ৰজেক্টৰ কাৰণে আমাৰ এনেকুৱা কোনো বাধ্যবাধকতা নাই যে আমি তাতেই যাব লাগিব অতিৰিক্ত 2 মাটি আমি ধুবুৰী আৰু গোৱালপাৰা জিলাত আমি ৰেডি কৰি থৈছো গতিকে তাৰ পৰা যদি বিটিআৰে ভাবে যে আমাৰ ইয়াত নালাগে আমি ডেফিনেটলি ধুবুৰী বা গোৱালপাৰাত এই প্ৰজেক্টটো কৰিম কাৰণ উইদাউট শক্তি 2029 চনৰ পিছত অসমৰ এটা ঘৰতো লাইট নজ্বলিব যদি আমি পাৱাৰ প্লান্ট নকৰো আনকি বিটিআৰৰো এটা ঘৰত লাইট নজ্বলিব যদি আমাৰ পাৱাৰ প্লান্ট নহয় কিন্তু এইখন চৰকাৰৰ নীতি যে আমি কতোৱে জনজাতীয় লোকৰ লগত সংঘাত নকৰো তেওঁলোকে ভাল পাব বুলিহে আমি প্ৰজেক্টটো তাত লৈ গৈছিলো নহলে কব আপোনালোকে জাগিৰোডত কৰে গুৱাহাটীত কৰে বিটিআৰত একো নকৰে আমি সেই কাৰণেহে গৈছিলো কিন্তু আমাৰ ধুবুৰী আৰু গোৱালপাৰাত মাটি ইতিমধ্যে ইনফেক্ট ৱালৰ কামো চলি আছে কাটাতাৰৰ বেৰা আদিৰ কাম চলি আছে গতিকে এই প্ৰজেক্টটো নিৰ্ধাৰিত সময়ত ভাৰত চৰকাৰৰ পৰা আমি কোল লিংকেজো পাই গলো গতিকে মই ভাবো যে নৱেম্বৰত এই 40,000 কোটি টকা বিনিয়োগৰ আধাৰশিলাও হ'ব আৰু আমি কামত আগবাঢ়িও যাব পাৰিম